भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी यूट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै मोनसे ब्लग लाना फैदों। फोथारबारियाव थानानैसो भिडिअ बानायदो दै रायजोफोर। नोंथांमोना मानि थाखाय आं फोथारबारियाव फैनानै भिडिअ बानायफैदों जाहाथे नायलांबानो जाबाय रायजोफ्रा। आं दा जागायजेननोसै। दिनै आङो प्रब्लेमजों माथावरि जावनो फैदों। गिबियावनो जोंहा धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जयपुर गामियाव ओरैजाय दलाबारिखैसो दै गामिखिनियाव नङा फोथारबारियाव माबायदि दै जायो बेनि थाखाय आं गिबियावनो प्रब्लेमजों माथावरि जावबाय। माथावरि जावनायखौ देखायनोसै। नैबे प्रब्लेम जावदों माबायदि जावदों नोंथांमोननो देखायलांनि। थ'दो भिडिअखौ नायलांग्रोनोसै। बालानि थाखायनो जायो बालानि थाखायनो जायो माथावरिखौ जावखांबाय रायजोफोर। दानिया लकेल नानि थाखाय फख्रि जावनोसै। जोंनि जयपुर गामिनि फोथारबारियाव मागुर सिंगि खावै गोबां थायो। बेनि थाखाय आं लकेल नानि थाखाय फख्रि जावलायनोसै। थ'दो बिदिबा नायलांग्रोनोसै ना, बिनि उनाव सावरायगोन।
फोरानो जोबोर फुख्रि जावनाय आंना दानिया माथावरि जावनायाबो जोबखांबाय आरो फुख्रि जावनायाबो जोब्बाय गासै 1 घन्टा 12 मिनिट जाबाय रायजोफोर घन्टायाव 3500 करे गासै 1 घन्टा 12 मिनिटाव 3920 टाका जायो दानिया बेखिनि बिलखौ होनोसै बिलखौ होनो माने गाबोनसो होगोन दा होथ'आ मानो होनोबा आं दा फोथार बारियाव फैदों फैसा लाबाखै बिनि थाखायनो गाबोनसो होगोन रायजोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि नुखो रायजोफ्रा मोजां मोनदोंबा मोजां मोनदों कमेन्ट खालाम हरबानो जाबाय आरो जुदि माबा मोनसे सोंनो गोसो दंबा रायजोफ्रा सोंनो हागोन रायजोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।